Halo लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै संनायनि भिडिअ लाबोदों आङो दिनै संनो नागिरदों मा होनो ओंख्रि गोबाब लाफाजों ना एनिफ्राय अमा बेदर गोरान बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि आंनि बे संनायनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आङो माबायदि सङो दिनैनि ओंख्रिया बिराद टेस्टि जागोन नै लोगोफोर आंना सारायाबो दुंबाय बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो लोगोफोर आङो दा संनोसै माबायदि सङो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो लोगोफोर आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो संनोसै दा नै जगार लाखाजोब्बाय गासिबो लाफाखौबो सुनानै हानानै लाखाबाय गासिबो जगार लाखाजोब्बाय दा संनोसै आङो फारि फारि नोंथांमोना देखायलांबाय थानोसै नै लोगोफोर अमा गोराना सोर हरनाय आङो दा बुंगासिनो दे अमा गोरानाबो बायनाय नङा अमा बेदरा बायनाय नङा अमा गोरान लायनानै ओमफ्राय नाया ओमफ्राय नै लाफायाबो हरनायसो आरो गामिनिफ्राय लाबोनाय आङो दा बुंगासिनो दे नोंथांमोना ओमफ्राय नै मस्ला नै सामब्राम नांगौफोरखौ जगार लाखाजोब्बाय मा मिनिदों नोंलाय मा मिनिबाय थादों जकार बायदि ड्रेस गानबाय सारायाबो नै मेमब्रांब्रां जाथारबाय दासान्दि संनायनि भिडिअ बानायथाराखै नालाय सारायाबो गुफुर जायाखै आं भिडिअ बानायबाल'सो साराया गुफुर जायो नै बे लाफाखौ मैया गामिनिफ्राय लाबोफादों जोंहा बिनानावा हरदों आरो बिनानावमोननि फंबाया दाख्लै दोनथांदोंमोन बिनानावखौ जोंहा बिनानावनि हौवा बेवहाय जायो आं ओरैनो फंबाय लिङो बिसोर आब' लिङो नालाय आं फंबाय लिङो ओंखारजोब्बाय ओमफ्राय दा संनोसै आङो मैया लाबोफादों आरो मैया फैबाय गुवाहाटियाव थायो नालाय बियो मैया आङो दाख्लै बिहरफादोंमोन लकेल लाफा जानो आं बिराद मोजां मोनो बेनिखायनो बिहरफादोंमोन जा बुरजा लाबोदोंमोन आइमोनाबो लांबाय मैया ओमफ्राय आङो एसे लाखिबाय अमा बेदराबो बिनानावानो हरफानाय बिस्रा अमाया थैदोंनो दाख्लै मा जाना थैनायथाय ओमफ्राय फोराननानै दोनदों हरफाबाय आं एसे लाखिबाय आइमोना एसे लांबाय समान समान लांदों आरो समान लांदोंना बुरजा लांदोंना एसे लांदों मिथिला ओमफ्राय नै नाया नाजों लाफाजों ओंख्रि गोबाब जानोसै बेनिफ्राय बेखौ आङो दा अमा बेदरखौ संग्रोनोसै बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो दे लोगोफोर बिराद अरसो जोंनो हानाय सारायानो दुङाखै माथो ओंखारसिगोन बायनाय लोगोफोर आंना अमा बेदरा लोगोफोर बेदरा मोनबाय ओमफ्राय दा लाफा ओंख्रिखौ संनोसै नाखौ एवनानै लाग्रोनोसै आङो ओंख्रियाव होनो आन्थाल' बेदरा जा मोजां जाखाबाय साखिनायनोसै आङो दा एसे जानो बायदिखौनो मोना ना अमाया थारमाने बांद्राय देराखैमोन आरो
नै खारैखौबो होखानोसै रबनाय बायदि खारैया बारा गोबाब नङा बेनिखायनो बुरजा होबाय आङो दे आलासिफ्रा जोंना नै ओंखाम जाबाय आलासि दंफैयो ओंख्रिफ्रा माबायदि जादों खिथालायदो गोथाव जादों जानाला खारै नामा लाफा खारै ओमफ्राय ना खारै एसे नांबावगौमोन ओमफ्राय नै अमा बेदरा गुरैथारना बेदरा गुरै रुइदों बाहाखौनो लाना जाबायलाय गथ'आ गोथाव लाफा ओंख्रै मोजांबो देखायनो जायानो मा जाखो ओंख्रिफोरखौबो देखायनाय जायासै बरिया जादों टेस्टि बेदर गोथाव जादोंना नोमि बेदरा बारा मोनामाखै गोथावथार